हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायनो बावहरनाय थाबाय। ओमफ्राय जोंहा दिनै माइ गायदों आरोना नङा आरोना दाख्लैनिफ्रायनो गायदों। ओमफ्राय दाख्लै बावै आं भिडिअ बानायदोंमोन आरोना ससे ओरैबायदि अखा हादों ओंखाम जानाय टाइमाव बापारे माने मैगंखौनो लानो गोनां जालायलायाखै आरोना अखानि दैजोंनो खानसेयानो भर्ति जालायलायदों। माने साथाखौनो गंथामल' लांदों ओमफ्राय मानसिया थांदों खैजोनबा ओमफ्राय साथा गंथामजोंलाय सोर साबेसे हाबसोनो हानो ओंखायनो ओंखाम जाफुनाय टाइमावनो अखायानो हाना होदोंना ओमफ्राय खानसेयावनो दैया माखासे जालायलायदों आरोना जि खान्थि ओंखारोमोन खालि बेखायनो आं भिडिअखौनो बानायनो टाइम मोनाखै आरो इडिटबो खालामनो मोनाखै आरो न'आव बिराद खामानि जादों माइ गायबाय थादों नालाय हाजिराबो दोङो। ओमफ्राय आं दिनै ओंखाम संदों आरोना आइमआ थांजोबदों माबायाव फोथाराव थांजोबदों दुब्लियाव ओंखायनो आं हारसिंसो दोङो दा न'आव हारसिंसो दोङो आरोना ओमफ्राय आङो संगासिनो जों नायलांबाय था नोंथांमोना इन्टारेस्टेड आंनि भिडिअखौ जोबजासिम बेयाव दालि रुगासिनो ओमफ्राय अरानो जोंनो जि बाखादो आरोना माने फोजोंबाबो फोजोंनोनो हाया अरखौनो जेरैबायदि जाजोबना दोङो आयु गोलोम बोथोराव अरजों ओंखाम संनाय खहस नङा दे। मैया खनसे माइ गायनो थांनायावनो गोसोम जाजोबखाबाय आङो। बाथोन देगासिनो नै लोगोफोर हाजिराफोरनो ओंखाम संगासिनो आङो। जेबो मैगं गोथां लाबोनाय जायाखै आरोना बेखायनो आलुल'सो दोङो बेखायनो आलुखौनो संना होनोसै आं भाजा। अबस्था नायाखैमोन लोगोफोर साहा फुदुंदों ओंखाम संखांबाय भाजा आज्रायबाय नै सारायनिफ्राय दाय भाजा संगोन ओमफ्राय नै बिथिं दालि मोनबाय हारमा फिथा हरनाय दखाननि लाबोनाय आरोना नै लाल साहा गाइखेर गैया। माय गड गोलोमना अबस्था गैला आरो मेगना थुहाबनानै आलु जोबनानै बुल' जाजोबलायलांबाय आरो गोलोमनायखौथ' बुंनो नाङा। नै साहा लोंनो रोङा लावदुमजो जोंना लावदुममोन आरोना हारमा फिथाखौ दै सरनि र' आलु भाजा एवखांबानो आरो दावदैखौ रुनानै एवफ्रामबानो जाथ'बाय आंना गथाय खामानि जोबथ'बाय। बारे बाप इमान गरम हाया इसिङाव थानो ओमफ्राय दायो आं खासिथारा लांनो फैदों आरोना आलु भाजायाव होनो बरिया जायो। नै आं जि मोजां मोदोमनाय मोनखायो आरो आयै गुबुबाय जि बरिया मोजां मोदोमनाय मोनखायो आङो। जागोन दे एसेबाङानो सोरबा मोजां मोनाना आरो बेनिखायनो बहुद दोङो। टाइमखौ नाय दासो 10:35 जादों ना 10:35आवनो मोनबायानोखा आं ओंखाम ओंख्रि हारसिंनो संजोबखाबाय ओमफ्राय दायो जि घन्टा रेस्ट खालामनोसै आं आयु आंना दावदैया नै आंना दावदैया नौजोननि सासे जाया आरोना ओमफ्राय आं दायो 8टा संबाय बेथिंजाय आलु भाजाया जा बरिया जाखादो संख्रिबा नांदोंना नाङाखै मिथिलाय लांला आङो। बेयाव दोङो दालिखौ खोन्थिथ'ला दे आङो देनजार गरम नांखाबायलै दायो फेनाव दसे ज'नो थानोसै आरो आं ओंखामखौथ' दानो लांफायथ'खाया इसोरो दा दसे उनावसो फैखागोन नालाय। लोगोफोर मोनाबायबो आरोना ओमफ्राय आङो दौहैयो ओंखाम दुब्लियाव हैखांनानै फैनानै थोरसि लथा सुनानै दुगैनानै दसे रेस्ट लानानै दायो सेथ्ला सिबखांबाय ओमफ्राय आङो जेबो भिडिअ बानायनो हायासै आरोना मेंनायजोंनो स' बेयावनो दोनथ'नाय जाबाय। दिनैनि भिडिअ माबायदि जाखो नोंथांमोनावनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो। बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ।